खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरैयै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिसायख'थिया जेखि दानावनो जाया मानो हाग्रामा महिलारिया किं मेकार जागोन। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ मेरिट नाम्बार मोननानै जेसेबां सरकार दानो थाखाय बिजाथि नांगौ, बेबायदि बिजाथिखौ थारैनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ मोनगोन आरो हाग्रामा महिलारि बिथाङानो फिन 2025 मायथाइयाव बिटिसि सरकार दागोन। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिपिएफनि मोनसे समनि बारग' मन्थ्रि आरो बिपिएफनि सासे गागि दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेबायदिनो आथिखालाव 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा दायो केम्पेइन खालामहांनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगाफोराव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा बेबायदिनो मेल मिटिं लानायनि गेजेरजोंनो गावबा गावनि राजखान्थिनि दोलोआव सावरायलायनाय आरो जयनिं हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया 9 नं बनगाव बियाबनि सिङावनो थानाय बिटिसि बियाबनि सिङाव थानाय क'क्राझार शान्तिनगरआव बिपिएफ राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो शान्तिनगरआव गुबैयै 200 नखरफोरा बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बिपिएफनिनो सासे गागि दैदेनगिरि अदेबानि बिपिएफ राजखान्थि दोलोनि मोनसे समनि आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआबो बाहागो लादों। लोगोसे बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबांथार बाथ्रा बुंथिदों। जेराव बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिखौ थारैनो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव किं मेकार जागोन होनना बुंथिदों। बिटिसि बिसायख'थिया जे मासावनो जायाथों मानो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ मेरिट नाम्बार लानानै अदेबानि जेसेबां सरकार दानो थाखाय बिजाथि नांगौ, बेबायदि बिजाथिखौ बिपिएफ राजखान्थि दोलोआ मोननानै सरकार दागोन होननानै बुंथिदों। लोगोसेनो हाग्रामा महिलारियानो बिटिसि बिसायख'थियाव किं मेकार जागोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दायो खौरांगिरिफोरनि गेजेराव गावनि राजखान्थि दोलोआव थांसिगोन होननानै दायो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ लानानैनो खौरांगिरिफोरनि गेजेराव आरोबाव बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिकआव सेथि मासि मोननानै बारग'नो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि बिथाङा बुंथिनानै होबावदों दि दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फानि सानस्रि आरो मोन्थोरखौ लानानै गोख्रों खामानि मावनायनि थाखायनो दायो बिटिआर हालामाव सोलोंथाइनि हारआ बांनायनिफ्राय बांगासिनो दङ होननानै बुंथिनानै होदों। लोगोसेनो खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ लानानै फैबाय थानाय 2025 मायथाइनि सिगांनो बिथाङा बिजेपि राजखान्थि दोलोआव जयनिं जासिगोन होननानै मिथिबाय थादों। नाथाय बेखौ लानानैनो बिथाङा बुंथिनानै होदोंदि थारैनो बेफोरबायदि बानसावनाय खोथाखौ लानानै आंहा बुंनांगौ जेबो गैया। आं दायो दुलाराय बर' फरायसा आफादावनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्लासिम आंनि बिबाना थागोन अब्लासिम आङो हारिनि समाजनि थाखायनो गोख्रों हाबा मावलांगोन। नाथाय उननि खोथाखौ आङो जेबो बुंनो हाया आरो बुंनायबो नङा। मानोना उनाव मा जायो जाया बेयो आंनि खोथा होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो बेफोरबायदि खोथाखौ लानानै आङो दायो जेबो बाथ्रा बुंथिनो गोसो गैया। दायो बिसायख'थि फैबाय नालाय बिसायख'थिखौ लानानै गुबुना गुबुन बायदिसिना बाथ्रा सावरायगोन। नाथाय दायो आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद बर' माहारि आरो समाजनि थाखायनो आङो खामानि मावलांगोन होननानैबो बुंथिदों। जनदासआ सासे दालालि, जनदासआ सासे सिखाव, जनदासनि हेंथायै थानायाव जोङो गसर थिसनगोन। नाथाय थानाया जुदि जेबो एक्सन लायाब्ला मुसलपुर ओनसोलनि गासै 10,000 आइजोफोरा थांनानै जनदासनि न'आव घेराव खालामहैनाय जागोन। बाथ्राखौ बुंथिनानै होदों मुसलपुर ओनसोलनि गोबांथार आइजो बिथांमोनहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला जनदास बिथाङा आथिखालाव मुसलपुर बियाबनि सासे इएम
राकेश ब्रह्म बिथांनि हेंथायै गोबांथार बाथ्रा खौरांगिरि बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होदोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो मुसलपुर ओनसोलनि गोबांथार आइजो बिथांमोनहा खुद्रिनाय फोरमायदों, लोगोसेनो बेखौ मोजां मोनाखै। बेनि हेंथायैनो दायो मुसलपुर ओनसोलनि गोबांथार आइजोफोरा बायजोआव ओंखारबोनानै जनदासनि हेंथायै गोबांथार धर्ना खालामदों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजों आइजो बिथांमोना बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो जन दास बिथाङा सासे सिखाव, सासे दालालि। जन दास बिथाङा मोखाङाव फैनानै बाथ्रा बुंनो हाया। जन दास बिथाङा जोंनि भगबान बायदि राकेश ब्रह्मखौ बेबायदि बाथ्रा बुंनायनि जेबो मोन्थाय गैया आरो बिथांनि खुगायाव बेबायदि बाथ्राया समाया। बेनिखायनो जन दासखौ जोङो थारैनो सोंखारियो, लोगोसे गोख्रों रावजों बुंथिनानै होयो। थारैनो जन दासआ गोहो दङब्ला मोखाङाव फैनानै बाथ्रा बुंफैथों आरो जन दासनि हेंथायै जोङो मुसलपुर थानायाव मोनसे गसर थिसननाय जागोन। नाथाय मुसलपुर थानाया जेबो एक्सन लायाबा जोङो गासै 10,000 आइजोफोरा थांनानै जन दासनि नखरखौ बेंदिंहैनाय जागोन होननानैबो गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होबावदों। दान मोननै मोनथामनि उनाव बिपिएफ राजखान्थि दोलोखौ जमदुवार ब्लकआव नागिरबाबो मोननाय नंलिया बाथ्राखौ बुंथिनानै होदों इउपिपिएल राजखान्थि दोलोनिनो सासे एमसिएलए अदेबानि दोलोनि सिडब्लिउसि मेम्बार दजेन राभा बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जमदुवार ब्लकआव थाद'नाय गैयै जयनिं हाबाफारि जाबाय थानायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो नुनो मोनगासिनो दङ, जेराव बे हाबाफारियाव गसाइगाव बियाबनिनो एमएलए जिरन बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाबोबाय थानायखौबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मैया एमसिएलए दजेन राभा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बेबायदि बाथ्रा बुंथिनायनि गेजेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो दान मोननै मोनथामसोनि उनाव बिपिएफ राजखान्थि दोलोखौ जमदुवार बियाबाव नागिरब्लाबो मोननाय नंलिया होननानै गोख्रों रावजों बुंथिनानै होदों। लोगोसेनो दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जिबायदि खामानि मावदों, जिबायदि आदर्श गोनां खामानि मावदों, मिशन भिजन लानानै खामानि मावदों, बेखौ मोजां मोननानैनो रायजो राजाफोरा दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ बोजबनानै लागासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। थाद'नाय गैयै जयनिं हाबाफारि जानायाव मैया गसाइगाव जिल्लानि सिङावनो थानाय जमदुवार ब्लकनि सिङाव गुबैयै 150 निबो बांसिन रायजो राजाफोरा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैबावदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो एमएलए जिरन बसुमतारी, एमसिएलए दजेन राभा आरो जमदुवार ब्लकनि गुबुन गुबुन इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लादों होननाबो मिथिनो मोनबावदों। আমিতো কিংমেকাৰে হাগ্ৰামা মহিলাৰে হ'ল এগৰাকী কিংমেকাৰ আমাৰ বিটিচি অঞ্চলত। যিয়ে নকওঁ কিয়, যি পৰিস্থিতিত এতিয়া আমি আছোঁ তাৰ কাৰণে আমি কাকো দোষাৰোপ নকৰোঁ, কিন্তু বিটিচি অঞ্চলত উন্নয়নৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰে কিংমেকাৰ। হাগ্ৰামা মহিলাৰে যিটো উন্নয়নৰ কাম কৰিছে সেইটো সকলোৱে দেখি আছে।